खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ एसआइ जन्मनि राबानि गारिखौ एक्सिडेन्ट खालामग्रा ट्राक सालायगिरि सुमित पालआ जामिनाव 8 साननि उनावनो दायो गबाय। नंगौ, दायो खौरां बिजोंफोराव आरोबाव मोनसे सोमोनांथाव खौरांफोरा गोसारगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। थांनाय 15 मे खालि हरनि 1:30 रिंगायाव एसआइ जन्मनि राबानि गारिखौ गंसे ट्राकआ दानख्रेबफैदोंमोन, जेराव एसआइ जन्मनि राबाया जायगायावनो जिउ गोमायो। आरो जाय जाथायखौ दायो गासै आसामावनो जन्मनि राबाखौ बुथारदोंसो होननानै दायनिगिरिखौ हमनांगौनि बायदि दाबिफोराबो सोलिगासिनो थादों। आरो सिआइडिनि नायबिजिरनाय हाबायाबो सोलिबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय दायो एसआइ जन्मनि राबानि गारिखौ दानख्रेबफैग्रा ट्राक सालायगिरि सुमित कुमार पालआ जामिनाव 8 साननि उनावनो गनानै उत्तर प्रदेशआव गावनि न'आव आलो गोजोनै दंहैयो होनना मिथिदों। मख'जाथावदि मैयानि बे जाथाया दायो मानसिफोरनि गोसोआव सोंथिफोरा सिखारदों जे जन्मनि राबाया थारैनो थार बिजिरनाय मोनमारगोन ना? मा जन्मनि राबाया थारैनो जाब्रबथायजोंसो थैमारदोंमोन नामा? बायदि बायदि सोंथिफोरा गासै रायजो राजाफोरनि गोसोआव सिखांबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। उदालगुरि इउएन एकाडेमियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों मेट्रिक आनजादाव पास जानो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। मिथिनाय बायदिब्ला उदालगुरि जिल्ला इउएन ब्रह्म एकाडेमि एग्जाम बर्डनि सिङाव गोग्लैनाय गासै इउएन एकाडेमिनिफ्राय बांसिन नाम्बार मोननाय टप 5 फरायसाफोरखौ सायख'ना बरायनाय जायो। मख'जाथावदि बे हाबाफारिखौ बानजायदोंमोन उदालगुरि जिल्ला इउएन एकाडेमि एग्जाम बर्डनि बानजायनाय आरो बड' एजुकेशन ससाइटिनि हेफाजाब होनायनि गेजेरजों बे मेहेरगोनां बरायनाय हाबाफारिखौ बानजायनाय जादोंमोन। बबेखानि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो इउएन एकाडेमिनि थाखाय माखासे थाखो फरा बिजाबफोरखौबो बेखेवनानै होनाय जायो होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय आइजो फुटबल लीगनि फाइनाल गेलेनाय। बिटिआर ओनसोलाव दायो खेला गेलेनायखौ गोनांथि होनानै बायदि बायदि खेला गेलेनायनि हाबाफारिफोर खुंबाय थानाय बायदिनो क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि बानजायनायाव थांनाय 7 मेनिफ्राय मोनसे गिबि खेबनि थाखाय वुमेन फुटबल लीग बादायलायनाय जादोंमोन। नंगौ, बे खेलानिनो मैया फाइनाल गेलेनाया एसटि साइ खाथालगुरि क'क्राझार आरो एभालेन्स क्लाब पाटगावनि गेजेराव जानानै थाङो, जेराव एसटि साइ क'क्राझार हानजाया चेम्पियन जायो आरो एभालेन्स क्लाब पाटगावआ रानार्स आप बान्थाखौ मोननो हायो। मख'जाथावदि बे हाबाफारियाव आथिखालनि आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो। लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि बिथांजों लोगोसे गोबां रायजो राजा बिथांमोनहाबो बाहागो लाफैफादों होनना मिथिनो मोननाय जादों। दुलाराय बर' हारिमु आफादनि गोदान मावफुं आफादा समायखिरा लाबाय। बर'नि मोनसे माहारियारि आफाद जाय बर'नि दामनाय देनाय खननाय मोसानाय हारिमुखौ फोथांना लाखिनो आरो बुहुमाव राफोदै गायसनलांनो थाखायनो बर' हारिमु आफादखौ दानाय जादोंमोन। मिथिनाय बायदिब्ला दाखालि गोदानै दानानै लानाय मावफुं आफादनि बिबान रुजुननाय आरो समायखिरा लानाय हाबाफारिया जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि देग्लायनि गोदान मावफुं आफादनि आफादगिरि महरै भिजुएल नेलसन दैमारि आरो गाहाय नेहाथारि महरै बिजितगिरि बसुमतारीजों लोगोसे गासै मावफुं आफादनि बिबानगिरि बिथांमोनहा बिबान आजावनाय आरो समायखिरा लानाय हाबाफारिखौ मैया क'क्राझाराव थानाय दुलाराय बर' हारिमु आफादनि मावखुलियाव बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मोनसे जोबोद दुखुनि जाथाय। चिरां जिल्ला आमटेका गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमिनि गोरायुं बिथां
बरग'य ब्रह्मआ थांनाय 27 मेनि मोनायाव हरखाब गारिनि जाब्रबथायजों जिउ गोमानो गोनां जायो। नंगौ, जाथायखौ खोनाना गासै ओनसोलावनो मोनसे सोमखिखांनाय सोमजिदों। फारसेथिं दायो रायजोनाङैनो गारिनि जाब्रबथायजों जिउ गोमानायफोरा सानफ्रोमबो खौरां बिजोङाव नुबाय थायो। थारैनो दाखालि थांनाय 27 मे खालि बिटिआर सरकारनि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव चिरां जिल्लानि धालिगावआव चिरां जिल्ला गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफोरखौ बरायनाय हाबाफारियाव बाहागो लाहैनानै न'आव फैफिननाय समावनो हरखाबै गावनि गारिजोंनो जाब्रबथायजों जायगायावनो रुंसारि जायो होनना मिथिदों। मिथिनाय बायदिब्ला आथिखालाव गोबां आफादफोरजों सोमोन्दो लाखिनानै लोगोसे मिथिबावनाय बायदिब्ला बिथाङा थैजासिमाव मिसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिबो बुंथिगिरि बिबान सामलायगासिनो दं होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादोंमोन। मख'जाथावदि बिथाङा दायो अबथिरायै गावनि उन्दै अनजालि फिसाजो आरो अनसुलि बिसिखौ दोनलांबाय होनना मिथिनो मोनबावनाय जादों। मानगोनां गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बिटिसि सरकारनो 25 मेआव हरनाय लाइजामखौ बिथा खालामना खौरांगिरि मेल लानाय जादों। बाथ्राया जादों, मैया मानगोनां दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिटिसि सरकारखौ खावलायदों दि मिथिनाय बायदिब्ला थांनाय 25 मे खालि मानगोनां गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बिटिसि सरकारनो मोनसे अर्डार एबा लाइजाम हरनाय जादोंमोन, जेराव बिटिसि सरकारा ट्राइबेल बेल्ट ओनसोलाव आयेन बेरेखायै थाफैनाय सुबुंफोरखौ मा राहा खालामखो आरो इयुनाव मा राहा खालामनो थांखि लादों बेखौ फैगौ 23 जुन खालि बिजिरसालियाव फोरमायथिनो बिथोन होदों। नंगौ, बेखौ लानानैनो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा बिटिसि सरकारखौ थाबैनो मोजां सिन्था खालामनानै ट्राइबेल बेल्ट ओनसोलखौ होबथानो हानायनि खाबु लानो थाखाय खावलायनाय जायो। मख'जाथावदि बेयो बिटिसि सरकारनि मोनसे मोजां खाबु होननाबो बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिना होबावदों। फुटबलनि थाखाय ट्रायल हाबाफारि। नंगौ, दायो फुटबलाबो जोंनि भारतआवबो बांसिननिफ्राय बांसिन अनसायजाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेबायदिनो मैया इउनाइटेड चिरां दुवार फुटबल क्लाबआ आन्डार-18 आरो आन्डार-22 नि हौवासाफोरनि थाखाय मोनसे ट्रायल लानाय जायो। मिथिनाय बायदिब्ला मैयानि बे ट्रायलआ गुबुन गुबुन जिल्ला आरो गुबुन गुबुन रायजोनिफ्रायबो गासै 600 सो लाइमोनफोरा बाहागो लाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे ट्रायलनि गेजेरजों सायख'जानाय गेलेगिरिफोरखौ क्लाबाव दोननानै रायजो आरो गुबुन गुबुन रायजोफोरनि बादायलायनायाव बाहागो लाहैहोनाय जागोन होननाबो आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि ड सांग्रांगोरा ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिना होदों। मख'जाथावदि मैयानि बे सायख'नाय हाबाफारियाव भारत फुटबल हानजानि गेलेगिरि हलिचरन नार्जारि बिथाङाबो बाहागो लाफैना बेनि गेजेरजों गेलेगिरिफोरा गाव गावनि रोंग'थिखौ दिन्थिनो खाबु मोनगोन आरो ओनसोलाव 2-3सो मोजां फुटबलनि एकाडेमि थायोब्लानो गेलेगिरि बिथांमोना गाव गावनि रोंग'थिखौ दिन्थिना राफोद गेलेगिरि जानो हागोन होननाबो बुंथिना होबावदों मानगोनां हलिचरन नार्जारि बिथाङा। UPPLनि मानसिफ्रा BPFआव हाबफैनायखाय बुदों। बे बाथ्राखौ बुंदों BPFनि दैदेनगिरि एबा BTCनि बरग'य गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरग'यारि बिथाङा। नंगौ, बे बाथ्राखौ मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय भारत-भुटान सिमनानि 1 नं थुक्राझार बाप्टिस्ट गिर्जायाव बाहागो लाहैनाय बुंदों बिथाङा। बिथांमोना बुंथिनाय बायदिब्ला बे गिर्जायाव बाहागो लाहैनायनि थांखिखौ रायजो राजाफोरजों लोगो हमज्लायहैनाय होननानैबो बुंथिबावदों। लोगोसे खाम्फा बरग'यारि बिथाङा बुंबावदों दि BTCआव धोरोमखौ लानानै एना-एनि गैया, धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामाखै होनना। फारसेथिंजाय दाखालि मुसलपुराव BPF आरो UPPLजों बुज्लायलायनाय जाथायखौ लानानै खौरांगिरिफोर बिथांमोननि सोंनायाव UPPLनि मानसिफ्रा BPFआव हाबफैनायखाय बोराबनानै बै हाबफैनाय UPPLनि मानसिफोरखौ UPPLनि मानसिफ्रानो बुदों होनना फिननाय होयो बिथां BTCनि बरग' गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरग'यारि बिथाङा। लोगोसे मैयानि बे हाबाफारियाव BTCनि बरग' गाहाय मावफुं सोद्रोमा एबा BPFनि
आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङाबो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।